बे बगामाथि दावरायझाराव दिनैहाय बाथौ थानसालि रायजोनि थाखाय बेखेवनानै होनाय जादों। बेवहाय आगोलनिफ्रायनो बाथौ आरज गाबफैबाय थायोमोन, बाथौ फुजा होबाय थायोमोन आरो बे समाव माखासे जादेर लोंदेर पिकनिक टिकनिक जानायनि थाखाय एसे जेंना जादोंमोन। बेवहाय जिहेतु जोंना बाथौ धोरोमाव मथे आरो आफा बोराइ बाथौखौ जेराव सिबियो बे जायगाया गोथारै थानांगौ। दा बेबायदि हिसाबै सोलिबोयोमोनब्लाबो गेजेराव बेफोरबायदिनि थाखाय एसे बन्द जानाय जादोंमोन। बेनि उनाव आंनि जिउआव मोनसे जाथाय जादों जे जियाव खेराइ फोरबोफ्राव दौदिनि सिखारफैयोब्ला आंनिफ्राय जेब्लाबो जि मोदाया जि आफा बोराइ बाथौआ जाखारफैयो बियो आंखौ मोनसे बाथौ थानसालि गायसननांगौनि बाथ्रा जेब्लाबो बुंबाय थादों दौदिनिफोरनि गेजेराव जाखांफैनानै। बाखि बिनि उनाव आं जेसेबां जायखौ लोगो मोनो, जायफ्रा एसे नायखाङो नायो मायो आंखौ जबरदस्त, बे मानसिफ्रा जेब्लाबो आंखौ बुङो जे इसोरा नोंनिफ्राय माबा मोनसे लुबैबाय थादों, नेनानै दंबाय थायो। गतिके बे आंनि मोनसे गोथौ फोथायथिनि गेजेरजों जोबनायाव आङो बे थांखिखौ लादोंमोन जे बगामाथियाव जिहेतु बोराइ बाथौखौ आगोलनिफ्रायनो आरज गाबबाय थानाय जायोमोन, सिबिबाय थानाय जायोमोन, बेवहायनो आफा बोराइ बाथौनि जायगाखौ खालामनानै होनाया गोनां। आरो बे हिसाबै आङो इनिसियेटिभ लानानै बेवहाय बे बयजोंबो सावरायलायनानै जोंनि बाथौ धोरोमनि नेमखान्थि बायदियै बे बाथौ थानसालिखौ बेवहाय रायजोनि थाखाय बयनिबो थाखाय बेखौ खालामनाय जादों मोनसे कमप्लेक्स हिसाबै। बेवहाय गोबां माखासे आइडियाफोर थाबावगोन। दा आपातत बेवहाय जास्ट मोनसे गेट आरो बेवहाय हाबनो थाखाय जोंहा जिहेतु केनेल दं, बेवहाय दालां, बिनिफ्राय आफा बोराइ बाथौखौ जायनि दारै जोङो मोनथिबाय जे जोंनि बाथौनि गुरु होननानै जायखौ बुङो मोनसिंसिं बोराइ एबा मोनसिनसि बोराइ, बेयो जाहैबाय जोंनि बाथौनि गुरु आरो बिथाङानो जोंनि बर' समाजाव बाथौ धोरोमखौ फोसावदों आरो बिथाङानो फोरोंदों आरो बिथाङानो गुदि बे संसाराव गियान मोनजेननाय, जे इसोरनिफ्राय बेहा मोनसे गियान मोनदों बा बेनो गियान होदोंमोन जे बे संसारा माब्रै सोलियो आरो बे संसारनि जोनोमनि गुदियाव मा दं। गतिके बे मोनसिंसिं बोरायानो जिहेतु जोंनि धोरोमनि गुदि, बे हिसाबै बिथांनि मोनसे मुसुखा, जों सानबोलावरिजों खालामनाय मोनसे मुसुखा बेवहाय बानायनाय जादों। जाय मुसुखाया जिरायनानै थानाय आरो दै सान्थि सारनाय, आरो बे मुसुखाया 13 फिट गोजौ मुसुखाया आरोखि, आथिं 13 फुट गोजौ बेखौ खालामनाय जादों। बेनि उनाव मोनसे बाथौ थानसालि, बाथौ बिन्दो, सिजौ गायनानै फुजिनाय आरो रायजोफोर आरज गाबनो हानाय हिसाबै प्लेटफर्म बेवहाय बानायनाय जादों। बेवहाय दा जेब्लानो फैयो बेयावनो मानसिफ्रा टेम्परारि टेन्टबो बानायनो हानाय, बेनि थाखाय फ्रेमखौ बानायनानै होनाय जादों। बेनि उनाव मोनसे सिजौ बागान जोङो खालामदों आरो मोनसे गाथोन आथिं आखाइ सुनो थाखाय बेखौबो खालामनाय जादों। गतिके बिनि उनाव जों बेखौ पार्क बायदि एबार दंफां लाइफां गासिबो गायसिगोन, जाहाथे बगामाथियाव फैनाय मानसिया बेवहाय बाथौखौ आरज गाबनायजों लोगोसे, सिबिनायजों लोगोसे, खुलुमनायजों लोगोसे, गावनि गोसोनि हास्थायनायखौ बिख'नायजों लोगोसे एसे बेवहाय समय खाथायनो हायो, गिदिंनो हायो, बेबायदि मोनसे बेबस्थाखौ खालामनानै होनाय जागोन। गतिके बे इसोर फोथायारि मानसिफोरनि थाखाय बे थानसालि बानायदों। बे थानसालिया सम्पुर्ण राजुहुआ बयबो फैनो बेवहाय हागोन। बेवहाय जोङो मोनसे सेन्टार खालामलांनो नागिरदों, जेराव फैयोब्ला बाथौ धोरोमनि सोमोन्दै, आफा बोराइ बाथौनि सोमोन्दै, बाथौखौ जों मानो सिबियो, मानसि माहारिया बाथौ सिबिनानै मा मोनदों मा मोनाखै, बे गासिबनिबो इनफरमेसनखौ बेवहाय मोनगोन। दा जों बेवहाय मोनसे बाथौ धोरोमनि सावगारि सल' मोनसे जों बेवहाय बानायनाय जादों। जि सावगारि सल'आव जोंनाव बाथौ धोरोमा फैगो मोनसिंसिं बोराया सोरमोन आरो सिजौखौ जों इसोरनि मोनसे नेरसोन हिसाबै लानानै जों मानो बाथौखौ फुजियो, बेनि मोनसे सुंद' उनाव जों बेखौ डेभेलप खालामगोन। मोनसे पिक्सार स्ट'रि, जायखौ सावगारि सल' मोनसे थागोन। दाबो जिरायग्रा जिरायसालि थागोन। बेनि उनाव माखासे बेवहाय स्टाडि खालामनो हानाय बेफोर थागोन। बेनि उनाव बेवहाय जोंहा माखासे दौरि दौसिफोर थागोन, जेराव मानसिफ्रा फैयोब्ला दौरि दौसिखौ जुदि बिथांमोननि थाखाय रायख'नानै होनो नांगौब्ला बेवहाय दौरि दौसिखौ मोननाय जागोन। दा गुबैयै बेफोर गासिबो हाबाफारिया उनाव लासै लासै जागोन। आपातत बेवहाय आरज गाबनो हानायनि राहाखौ खालामनाय जादों आरो मोनसे थानसालि हिसाबै जाहाथे मानसिनाव मोनसे मोन्दांथि फैयो, बिनि थाखाय जोङो गेट, बाथौ मन्दिरनि डिजाइनाव गेट बानायदों। जों बेयाव दालां बानायदों, सिरिखौबो जोङो सिजौ महर होदों, जाहाथे जों जेरावखि नाया
बेवहाय खालि आफा बोराइ बाथौखौनो जों नुयो मोनसिं सिं बोराइ जों बेवहाय खालामदों गथिखे जेरैखि नाया बेयाव बाथौखौनो नुगोन आरो जों बेखौ उनावहाय डेभेलप खालामबावगोन बे सावराय ग्रुपआ जिथु माने फैनानै माने सासपेनसन अफ अपारेशन सु एग्रिमेन्ट खालामदों बेखौ जोङो BPF हान्जानिफ्राय बरायदों आरो गोबांथार नाजानायनि उनाव जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङाबो बारे बारे मिरु सरकारखौ नारसिननायनि उनाव मिरु सरकारा दा बेखौ गनायनानै लाबाय आरो मिरु सरकारा बे हिसाबै संबिजित ग्रुप जायखौ होनोमोन आगोलाव दा बिसावराय बा बिफेरेंगा बा बिदाय बे ग्रुपजों रायलायनो थाखाय गभर्नमेन्टआ दा थियारि जाबाय थियारि जानानै दा सु एग्रिमेन्ट खालामबाय जों मिजिं लादों थाबैनो NDPआ जिहेतु गासिबो फैजोब्बाय गासिबो हान्जाया जयैनो सावरायनानै मोनसे मोजां समाधानाव फैगोन आरो जोंनि बर' समाजाव जिथु सिलाइनि हारिमु जायखौ गान कालचार होनदों बे गान कालचारा गैया जागोन आरो गान कालचार गैया जानायनि उनाव जों समाजारि हिसाबै जोंनि गोबां माखासे मावनांगौ हाबाफारिफोरखौ लानानै हारिखौ दावगाहोलांनायनि बेलायाव जोंनि सोलोंथाइ जोंनि रांखान्थियारि जोंनि समाजखान्थि जोंनि धोरोम खान्थि आरो जोंनि राजखान्थि बेफोर गासैबो बिथिङाव जोङो बर'फ्रा खौसेयै जोङो खामानि मावलांनो हागोन सान्थियै जों बेखौ मिजिंथिनाय जादों आरो थाबैनो निस्सय बिथांमोननि जि जेंना बे जेंनाया सुस्रांजागोन होननानै जों आसा खालामदों